दिनै इएम रनजित बसुमतारिया गंनै गुदि फरायसालिनि बिल्डिं लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों लोगोसे आइजोफोरनि थाखाय कमिटि नब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव मोनबा जिल्लायाव फरायसाफोरनि गोबां अनजिमा गोनां फरायसालिखौ नायनानै मडेल फरायसालि गायसननायनि थांखि लानायजों चिरां जिल्ला देवस्रि बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय आइफवालि गामिनि आइफवालि एलपि फरायसालियाव लोगोसे देवस्रि बिसिडिसिनिनो महनपुर गामिनि गुदि फरायसालिनि बिल्डिं लुनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों लोगोसे नाखिदारा गामियाव आइजोफोरनो सुबिदानि थाखाय कमिटि नब्लां लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो इएम रनजित बसुमतारिया। बे हाबाफारियावनो इएम रनजित बसुमतारिजों लोगोसे बाहागो लादों टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मजों लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि नेहाथारि निखिल बरगयारी आरो ओनसोलनि साननो गोरों दैदेनगिरिफोरा। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव चिरां जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा जिल्लाखौ लाफानानै जि जायगायाव फरायसा फरायसुलिनि अनजिमाया बारा बेवहाय जों मडेल स्कुल गायसननायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बिनिनो दिनै गायसननाय सान जों गायसनजेनदों चिरां जिल्लायाव। गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिफाननि हाबा हुखाखौ जों खोब गोख्रोङै आरो गोख्रैयै खामानि मावफुंनायनि थाखाय हाबाफारि लादों। मानव गेदेर बिथां चिफनि दैदेननायाव दिनै जोंनि सोलोंथाइ बिफाना आसामनि गेजेराव टप जानो हादों। दा बे जोंनि थाखाय बाख्नायथावना, जायनि जाहोनाव रायजो राजाफ्राबो जोंखौ लैहोर फैनानै हेफाजाब होफैदों। दिनै 2 नम्बर आइफवालि गामिनि रायजो राजाफ्राबो जेरावहाय 100 जि प्राइमारि स्कुलावहाय 122सा फरायसा फरायसुलि दङ, बिथांमोननि मोजां गुफुं सोलोंथाइ होनायनि बेबस्थाखौ जों जौगाहोनायनि थाखाय बे खामानिखौ मावफुंनाय जादों। माबायदि फेसिलिटि मडेल स्कुल होनोब्ला बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारा खोब स्ट्रंलि जागोन आरो बे मडेल स्कुलनि गेजेरजों जोङो डिजिटेल क्लास लानो हागोन नामा बे बेबस्थाखौ जोङो नाजागासिनो दङ। जायखिजाया इनफ्रास्ट्राक्चारखौ जों मोजां खालामनायनि गेजेरजों मडेल क्लास जानाय हिसाबै मडेल क्लास खालामनाय हिसाबै डिजिटाइजेसन माबायदि खालामनांगौ बिनि बेबस्थाखौ जों होजोबनाय जागोन। बे कमिटि हल बानायनायनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों, मानोना जोंनि वमेन सेलआ मिथिं जायो आरो बे वमेन सेलनि गेजेरजों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपबो दङ, बिजौ दङ, बिजौनि आन्दाराव मिथिं जानो खस्थ' जायो। बिनि थाखाय दिनै सारा जोंनो बे कमिउनिटि हलखौ लुनानै होदों, बिनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोनदों। इएम सारखौ जोङो गोसो गोरबोजों साबायखर होयो, जाहाथे जोंनि बे नाखिथारा ओनसोलनि वमेन ग्रुपनि नामै बे कमिउनिटि हल लुनानै होनायनि थाखाय जोङो सारनिसिम साबायखर बावो। उसुबिदा जायोमोन, जोङो अखा एखमबा थारिख लानाय मथे जोङो अखा बोथोरावबाबो ओंखारनांगौ जायो। बे ओंखारनायनि बेलायाव जोङो अबाव जागोन अबाव जाया जोबोर उसुबिदा गोलैयोमोन। दा बेखौ साननानै जोंनो इएम सारा बे कमिउनिटि हलखौ বানাইনাनै होদों, जों गोজोননাय मोन्दों आरो। আজি আমি 2 নং আইফৱালি গাঁওবাসী ৰাইজ হিচাপে তো আজি আমি মডেল স্কুল পাবলৈ গৈ আছোঁ। তো আমাৰ এইখন গাঁৱৰ পৰা খুব এটা গৌৰৱৰ বিষয়। তো এই চেগতে মই আজি আমাৰ যি বৰ্তমান চৰকাৰ চলি আছে বিটিআৰ চৰকাৰ, তখন মানে আমাৰ অৰ্থনীত আমাৰ ইএম ছাৰ আহি আমাৰ যি বাউণ্ডাৰী ৱালৰ যিটো আমাৰ বিল্ডিং হ'বলৈ গৈ আছে, সেইখিনি ইতিমধ্যে আমাৰ ফিটাটো মানে অপেনিং কৰি গ'ল। আৰু এই চেগতে মই আজি অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ, তো আমাৰ ইয়াত ষ্টুডেণ্টৰ সংখ্যাটো যথেষ্ট, কমত 128 ছাত্ৰ ছাত্ৰী আছে, কিন্তু 2জন শিক্ষয়িত্ৰী মানে ইয়াত মানে ইমান মানে চম্ভালাটো বহুত এটা আমি মানে অসুবিধা দেখা পাই আহিছোঁ। যাতে আপোনালোকৰ এই মাধ্যমৰ যোগেদি যাতে আপোনালোকে বা আমাৰ চৰকাৰে যাতে এইখিনি অলপ মানে ইনিচিয়েটিভ লওক। আৰু লগতে মই আজি এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ, তো ইতিমধ্যে আমাৰ যি বিল্ডিংটো হৈ গ'ল, কিন্তু আমাৰ এতিয়া কি হৈ আছে বোলে, তো গোটেই আমাৰ গাঁৱৰ মানে গৰু ছাগলী মানে এই আমাৰ স্কুলত মানে বহুত মানে তেনেকুৱা ধৰণৰ মানে লেতেৰা কৰে। তো সেইখিনি কাৰণে আমি বাউণ্ডাৰী ৱালৰ কাৰণে মই আজি এইবাৰ যোগেদি মানে অনুৰোধ কৰিছোঁ, যাতে আমাৰ এই স্কুলত যাতে বাউণ্ডাৰী ৱালো দিয়ে, তাৰ বাবে মই অনুৰোধ জনাইছোঁ।